सिखौ 2003 मायथाइयाव बेखौ बिएलटिआ सोलायदों बिपिएफ नङा। बिपिएफआथ' राजनिथि उनावसो ना जोनोम जानाय नङा होमबा? बेखौ बिएलटिआ जन्म होदों। बेखौनो जोंबो एबसु थानाय समाव बयबो फरायाखै। सोर बुंदों जे बे एकर्डआ गाज्रि? सोर बुंदों बेखौ हाग्रामा महिलारि खालामाखै होननानै? सोर बुंदों जोंहा खाम्फा बरगयारि खालामाखै होननानै? जों बुंदों जे बयबो बेखौ मोजाङै फरायदों, मोजां एकर्ड। जोंथ' दिनै एसेबो बुङाखै। गतिके बे एकर्डआ जि दं बेनो दं। दा जोङो बिटिआर एकर्ड खालामदों, बे एकर्डनि एरिया बारायबाय। बे एकर्डनि गोहोआ बारायनांगौ, डिपार्टमेन्टफोर बारायनांगौ, बे बारायगासिनो। बेहायलाय माथो गोरोन्थि दं? जेला एकर्डआ जादों, हाग्रामा महिलारि उइटनेस दं, खाम्फा बरगयारि, गासिबो बिपिएफनि नेताफ्राबो मोजांखौनो होनाखै। गावसोर मोजां मोननाय समाव मोजां, गावसोरा माने गाज्रि मोननाय समाव गाज्रि। बेथ' मा रोखोमनि नेतानि भाषण जानो हायो? बेखौथ' रायजोफ्रा बुजियै खोथा नङा। गतिके बेफोरखौ लानानै खरस जानांगौनि खोथा गैया। रायजो राजाफोर बेखौ मोजाङै बुजियो। दिनै बयबो मोजां सान्थि मोनबाय, गोजोन फैबाय। बयबो दिनैहाय एनडिएफबि, एबसु ज' लोगो नांनानै जाथि दानाय बयबो दंबाय थायो। दिनै जाथि दानायल' नङा, जोंनि खाथि खाला थानाय বিভিন্ন जाथि जनगस्ति दं, बेफोरखौ जोङो लानानै थांनानै 35 लाख मानसिफोरखौ जोङो एसे मोजाङै जों लानो आरो जों बिराद बुरजा जोङो अरुणाचलनिफ्रायबो बांसिन, सिक्किमनिफ्रायबो बांसिन, सा सानजा भारतनि जेसेबां रायजो दं बेनि बांसिन जोंनियाव। नाथाय जोंना काउन्सिल दा बे गोबां माखासे चेलेन्जफोर दं, थेवबो जोङो दिनै खामानिखौ मावगासिनो दं, जों मावलांबाय थागोन। दाथ' बिराद सान्थि। बिपिएफनि दिनावसो गोदोना सेरनाय थासारिखौ जों गोबां जायगायाव दावराव बुथारलायनायसो मोनसे थासारि दंमोन। बेलट माने बक्सखौ बोखांनानै दैखराव गारनाया बिपिएफनि दिनावसो जादों। दिनै जोंनि दिनावथ' गणतान्त्रिक भाबै बयबो बाहागो लानो हादों। दिनै गासिबो राजनितिक हान्जाफ्रा बयबो बाहागो लादों। दिनै 12 जन बेक्तिया दिनै लकसभा, जोंनि क'क्राझार लकसभा दिनै नमिनेसन, बयबो फ्रि, बयबो माने बाथ्रा फ्रिलि दिनैहाय माने इलेकसन केम्पेइन खालामदों। बेनोथ' गणतन्त्र नङा होमबा? आरो जों बेखौनो लुबैदोंमोन। दा बेखौ जोंनि जोंनि समाव मोनदों, बिपिएफनि दिनावथ' मोनाखै। दा गतिके दिनैहाय खुनु बुलाय सोलायनि बाथ्रा गैया, बयबो बाहागो ला, गणतान्त्रिक भाबै रायजोफ्रा जायखौ मोनो मोनगोन। दा जोङो इउपिपिएल हान्जाया सरकाराव दङ, बिटिसिखौ लानानै जों सालायबाय थादों, सान्थि मोनदों, जौगानाय खामानि मावगासिनो दङ। दिनै आइजोफोरनि जौगानाय खामानि मावगासिनो दङ, न'खर जौगानायनि थाखाय आसनि लानानै खामानि मावगासिनो दङ। बेखौ रायजो राजाफ्रा मोजां मोनदों। गतिके इउपिपिएलनि दैदेननाय प्रमद बर' सरकारखौ दिनै मदद होदों। माने जोंनि गेजेराव माने थार जाथाया बेनो जागासिनो।